खुलुमबाय आंनि यूट्यूब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम दा आङो मोनसे फिल्म बा शुटिं खालामनाय बा सिरियाल मोनसे फिल्मथ' नङा बे सिरियाल जोंनि बर'नि फार्स्ट बेनो मुभि आरो बे जाहैबाय सिरियाल जोंनि बर'नि फार्स्ट गिबि दा आं बेखौ आंनि यूट्यूब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ आं बरायहरनाय थाबाय नायगोन होननानै दा बे सिरियालखौ जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिसनाव नुनाय जागोन दा बे बड'लेण्ड इंखं टेलिभिसनाव नायनो लुगैनाय हास्थायनायफ्रा नेनानै थाबानो जाबाय दा जोंहा शुटिं जागासिनो दा आं बेहाय खिथागोन दा आं बेहाय दंफैयो शुटिंनि जायगायाव दा आङो लासैनो खिथालांगोन सोर सोर बाहागो लादों दा बे बाहागो लानायफोरखौ आं दिनै खिथाजोबनो हाया अब्लाबो आं दिनैनि शुटिं खालामनायाव आङो जाखिनि बेखौ नुनायखौ आङो खिथागोन नायलांबाय थादो नायगिरि बिथांमोनहा आंनि भिडिअनि आरो यूट्यूब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर हरनाय थाबाय नायगिरि बिथांमोननिसिम दा आङो लाइभ खिथागोन नायलांदो दा आंनि भिडिअ बा बर'नि सिरियाल फार्स्ट बेनो जागोन बे जोंसार बर' आरो जनिका नार्जारी दा बिसोरनि शुटिंआ जागासिनो दा जोंनि फार्स्ट बर'नि सिरियाल बियो नायगिरि बिथांमोनखौ बड'लेण्ड इंखङाव नायगोन होननानै मिजिं थिबाय एथ'बा आसा खालामबाय आं दायो जोबोद टेनसनाव नों जेबोखौनो बुजिया जोंहा नैबे पार्लार बिउटि पार्लार मेन हाय हाय थाबो दं नै ब्लग भिडिअ फैदो एक्ट्रिस बे जोंनि फिल्मनि मा नाम दंलाय फिल्म माहाजोन नोंनिया रुवाथि आंना नैलाय ए इयो ए नैबे दाहोना रुवाथि सासेखौनो सेलायलायो नोंसोर दाहोना बबे साथा फांथेनाया दे जागोनबा मा मोनदोंमोनलाय